Good morning guys मोन नै दा साहा chips केक Porlis बे जाबाय चिप्स Hey आरो नैबे Hey Porlis ले गाड़ी अनुला 15 पीस है 3 rupees सिरबाय नै Full बरिया माबायदि जागोनथाय टेस्टआ नायनो नांगोन आरोना दायो Mana ya? जानायसै normal Half liter ya? half liter soda Mana? गोथावानो Normal जोबोद गोथाव Soda longer juga Soda सदा half liter ini mana? माबायदि चिप्स जानोसैलाय जानायाव जेनखाया आंबो नै इस गावखौनो दुगा खालामना लासैलायो नामा आंबो बिदि नङा लोगोफोर एखमबा सम समल'सो जायो आं बिदि जानायाव मास्टार नङा बुंखायो डाइरेक्ट बारायानो थाया माथो 8तासोल' दङ गैयानो Dia थाइबा नामा आलाय ओरैनो थाइबा फैसाल' सोलाय फैसाल' ओइ दावराय आं नोंथांमोननो खिथानि आरोना दावराय ओइया र' जुम खालामना खिथानांसिनो ओइया औ मानै दं नामा ना मासेल' ओइया रायजोफोर नै थांगासिनो मानसि नुबाथाय माने एब्रेलांनायावल' थिग दंखायो आरोना गैला नै हाग्रायाव एब्रेबाय एसे गासिबो दायो बेरायगासिनो दङ एसे बारहावा जादों होननांगौ ना मोदोमाव बार फोनांदों होननांगौ जाखो दालाय बेरायदों आरोना एसे दावराया इयाव एब्रेबाय थिं दङ दावराय नुयो सम एकदम जि मोजां समायना मोसाखायो आरोना गांखौ आराम फुवारो बिदिनो हाग्रा गोजा हाग्रा माने बागान गोजा बेफोरो मोजां नाङो बार गुसु आरामनो ओइथिं मोसौ खानाय दङ बेरायनो बिराद मोजां मोनो आङो बेरायनाय एक्सपिरियेन्सबो लानांगौ जायगायावनो थाबाय थाबाबोथ' जाया बारहावा मोनजानांगौखि दावराय आइथिं सानलाइट जाबायना बिथिं ओंखायनो नुहुरलिया इमान गोजानाव दङ वाव खाथियाव एसे खाथियावबाथ' बिरखाबाय बियो स' दा समाव बे हाग्रा गांसोआ ग्रिन जायो होनदों नामा न' बिनि उनावथ' माने बोथोरा एसे रानस्राव जाबाथाय रानजोबो जाहैदों आरोखि बे हाग्राफोरा दायो जोबोद मोजां गुसु दावराय दंमोन दे इथिं दावराय गैला जोंखौ नुहुरनानै एब्रेजोब्बाय दावराय गांनै
खनबाय आं बेखौ गोदोसो उन्दैयाव माने दावराइ गांफोरखौ लेखा सिङाव दोनगुलायोमोन आरोखि दाबो दोनो खोमा मिथिया जों गोदो दोनफेरनो मोन्दों आरो एसेनो जिख्लाबसेखौनो ससेब्लाबो लेखा सिङाव दोनगुलायोमोन आरोखि पाउदार होनानै बिथिं एब्रेलांसै हाग्रा सिं सिं थ' गाइस बेयाव माबा फाथो मैगंबो मोनो आरोना फाथो मैगंबो मोनो ओमफ्राय हाग्रानि मैथाबो मोनो मैथा बांगाल मैथाखौ दाख्लै जानायदोंमोन नाजों एक्सुवेलि गोथाव मोनदों जानानै ओमफ्राय जाथोसे मैथा दं बेखौसो जाफेराखै आरोना जानायगोन र' मालाबा टेस्ट लागोन बेनि सफारि होननांगौ ना मा होननांगौ जाखो बेखौ नै ओइयो रां साइज दंमोन आरो माला माला दिनैसो नुफेरदों फार्स्ट टाइम दांजाला बायाबोलै जायो ना जाया हाग्रानि बुस्थु सफारिया एकदम एखे हाग्रानि सफारि जानांगौ आरोना बे दंफाङा ओरैबायदि बार बारबाथाय अखा हानाय बायदि आवाज होखायो मा दंफां होननांगौ बेखौ बार बारबा आवाज होग्रा होननांगौ ना बार बारबा बिलाइ मावग्रा होननांगौ दालाइ मावग्रा ओरैबायदि आवाज होखायो आरोना अखा हानाय बायदि सिउ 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 होनो हाग्रा बंग्रासो एकदम खाजु बिफां गिलु बालु मोनलायलाङो आरोना हारसिंबाथाय हारसिंबा थाबायफेरि फैफेरिया एकदम गिनाय मोनगोन आरोना आया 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 खारलाबायबायसो बिसिना नुदों दा खोमायाव माने मा होनगोन बेखौ फेथाना ना मा होनगोन बेखौ माबा मोनसे माने खोमायाव माबा होजोबखायो आरोना बिसिना सिगनेल नाम्बार दं आरोना गोमाबायबाबो टेनसन गैया वाव मासे हाग्रा गुदु मोजां नांदों खिन्थु आलदा मोनखायो माने गोसोखौनो एकदम थिनालि ओरै मोनसे थांबाय लामा ओरै मोनसे थांबाय लामा जों दा अबे मोनसे थांगोन ओरै थांसै न' ओरै थांसै जों एकदम दखान दं गामि जालै बिराद गोजौलै बियो आथिं हान्थुआव नांखायो फुङावसो मोजां जादों इयाव एक्सारसाइस खालामनो एकदम खनबासो ओरै थांलाय ओरै फैलाय खालामबानो बरिया जाखायो बेयाव जेबोआनो जायाखै नै डाइरेक्ट आदैयाव नांखायो ब्रां ब्रां हान्थुनि गाहायाव हाब जुमाय लोंग्रा मानसिया गाखोनो हानाय नङा बेयाव लोगोखौनो नाख्लायदों होननानैसो बुंबाय थागोन बे मेंगुलायो नै ससेयावनो एकदम नै एकदम दलहा खासरफ्लाय मेंगुलायबाय स' गाइसमोन दायो एसे जायगा बेरायदोंमोन लोगोफोर नोंथांमोननो एसे देखायबाय दायो आं केरेलायाव दंफैयो आरोना लोगोफोर दा नोंथांमोननो एसे जायगाफोरखौ दिन्थिबाय स' दावराय नुनो मोनो आरोना नै लोगोफोर ओमफ्राय खारदों आरोना नै माने मानसि नुबाथाय एसे हाग्रा सिं सिं एसे सोयो आरो दावराया
मोजां नाङो समायनानो स' गाइसमोन दायो अब्ला दोनथ'नोसै नेक्स्ट टाइमाव लोगो मोनफिनगोन बाय बाय